बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय रिजाल्टफ्रा ओरैबायदि जायो जे जोङो मोजां रिजाल्ट मोना जायनि दारै जोङो 6 सेमिस्टार थांनाय एबाराव रिजाल्ट मोन्दों बेफोर जोबोद लेट आरो बे रिजाल्टनि थाखाय दिनैहाय गुबुन इउनिभारसिटिफ्राव एमए एडमिशन बा बेफोरबायदिखौ लानो थाखाय मोनाखै जोङो लादु सिंनि एगेन्स्टै जोङो प्रटेस्ट खालामदों जाहाथे जोंनि फिउचार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेसेबां कलेजफोर दङ आन्दाराव बिसोरो जाहाथे स्टुडेन्टफ्रा मोजाङै पास जानानै मोजां डिग्री लानानै जाहाथे फिउचारावहाय मोजां सासे साक्सेसफुल जानो हायो लादुसिं थानायनि गेजेरजोंनो जोंनिया दा रिजाल्टबो मोजां मोननो हाया बेजों लोगोसे जोङो नांगौ बायदि बिजाब जोङो मोना दिनैसिम जोङो इभेन फार्स्ट इयारनिफ्राय फरायनानै दासिमहालागै जोङो गांसेबो बिजाब मोननाय जायाखै दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बड'लेण्डआव थानाय गासैबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम गिबियावनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानिफ्राय साबायखर जासिदों आरो दिनैहाय जोङो 1 घन्टानि थाखाय मोनसे धरना हाबाफारि लादों जे आथिखालनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसुम लादुसिं बिथांखौ भिसि बा भाइस चेन्सेलर जे बिबान बेनिफ्राय बोखारनांगौ बिनि मेन खार'ना जाहैबाय जे बिथाङा सासे काराप्टेड सासे भाइस चेन्सेलर दा बिथांनि एगेन्स्टआव जोङो माखासे समनिफ्रायनो माखासे एन्टि जे माबा गाज्रि जे रल लाबोनाय जों बेखौ नुनो मोन्दों दा बिथाङा माखासे इलिगेलिबो माखासे जे पस्ट जेरै फाइनान्स अफिसारनि जे पस्ट बेखौबो बिथाङा उइदाउट इन्टारभिउ गावनि सोमोन्दोनि बा गावनि पेपारनि जे व्यक्तिखौ बिथाङा एपइन्टमेन्ट होदों बेनि अनगायैबो बिथांनियाव माखासे एलिगेसनखौ जों मोनबोबाय थादों जे पिएइचडि जे स्कलारनि थाखाय जे स्कलार्स खालामनो फैनाय सासे आइजो बिथांखौबो बिथाङा गावनि रुमावनो लानानै थाहोनानै बे कर्सखौ फरायहोनाय जे बुस्थुफ्रा माने जोंनि समाजनि थाखाय गनायथाव नङा आरो बेजों लोगोसेनो जोङो मिथिगौ बे बड'लेण्ड इउनिभारसिटि जे माने नायल' जाल' गंसेल' इउनिभारसिटि बेनि जिखिनि रिजाल्ट होनायाबो गोबां लेट जायो आरो बिदिनो बेनि जेखिनि रुटिनफ्राबो थिग जाया जे बिनि फराय बिजाब मोननायफ्राबो टाइम मथे जाया देग्लायनि जे 6 सेमिस्टारनि जे रिजाल्ट बेयावबो गोबां लेटै मोननायखौ जों नुनो मोन्दों जे आसामनि बा गुवाहाटि इउनिभारसिटिनि आन्दाराव जेसेबां कलेजफोर दं बिनि रिजाल्टआ थांनाय 10 जुलाइआवनो डिक्लेयार जादों दा जों नुबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि 6 सेमिस्टारनि जे रिजाल्ट बे थांनाय 22 आगस्टआवसो डिक्लेयार जादों दा बेनिफ्राय जोङो फरायसाफोरनि जे जेंना बेखौथ' जों देख नुखाबाय जे जायफोर फरायसाफ्रा 6 सेमिस्टाराव उथ्रिसारनो हाबाय पास जाबाय बिथांमोनहा कटन कलेज बायदि बा बड'लेण्ड गुवाहाटि इउनिभारसिटिफोर बायदियाव एडमिसन मोनाखै बन्सित जानो गोनां जादों बेनि बादैबो जाय फरायसाफ्रा डिग्रिखौ उथ्रिखांनायनि उनाव जिखिनि ग्रेड सिट मोननांगौ बेखौबो बिराद लेटै बेनिफ्राय इसु खालामनाय जायो दा बेफोर गासैबो दायनिगिरिखौ जों दिनैहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे भिसि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइसुम लादुसिं बिनि थाखायनो जादों होननानै जोङो सान्दों ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनैनि थारिखआव जोङो चिरां जिल्लायाव जेसेबां मानि कलेजफोर दं बेयाव गासैबो बे प्रग्रामखौ लानानै इमिडियेटलि प्रफेसर लाइसुम लादुसिंखौ भिसि पस्टनिफ्राय बोखारनानै गोदान सासे मोजां बिदि भाइस चेन्सेलर थिसनफिननांगौ होननानै जोङो दाबि खालामदों दिनै बिनि थाखायनो जोङो थांनाय माखासे समनि सिगाङावबो प्रफेसर लाइसुम लादुसिंनि एगेन्स्टआव जोङो माखासे सोमावसारनाय जे हाबाफारि बेखौ लादों जों मिथिगौ थांनाय 20 जुलाइआवबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे केम्पासावनो जोङो 3 घन्टा धरना हाबाफारि लानानै बिथांखौ थाबैनो बोखारनांगौनि थाखाय जोङो दाबि दिखांदोंमोन आरो बेबायदिनो थांनाय 17 आगस्टआवबो जोङो गुवाहाटीनि ससर 6 माइल होननाय जायगायाव जोङो 3 घन्टानि मोनसे धरना हाबाफारि लानायनि गेजेरजों जोङो मोनसे दाबि दिखांदों जे बिथां प्रफेसर लाइसुम लादुसिंखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे भाइस चेन्सेलर जे पस्ट बेनिफ्राय थाबैनो बोखारनांगौ बेखौ जोङो दाबि होदों बिनि थाखायनो जोङो मेम'रेन्डाम होदों जे आसामनि मानगोनां गभर्नर गुलाब चान्द खाटारिया बेजों लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार लोगोसे आसामनि इडुकेसन मिनिस्टार बिथांमोना जाहाथे
बिनि सायाव थाब एक्सन लायो जों बेखौ दाबि दैखांदों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांनाय बावैसो साननिफ्रायनो धरना हाबाफारिखौ लाबोबाय थादोंमोन, नाथाय बिथांखौ भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोख्लायनाय जायाखै। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? आरो जुदि बे हाबाफारिखौ बोख्लायनाय हाबाफारिखौ मावफुङाबा नोंथांमोना इयुनाव मा बेबस्था लागोन? जोङो मिथिया मा खारननि थाखाय जोंनि डिमान्डआथ' सोलिगासिनो दं, जोंनि आन्दलनाबो सोलिगासिनो दं। मा खारननि थाखाय बिथांखौ बे भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोख्लायाखै जोङो मिथिया दिनैसिमबो। खिन्थु जोंनि दाबिया बेनो बिथांखौ जेरैखिजाया बे पस्टनिफ्राय इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ बा बोखारनांगौ। आरो जुदि बिथांखौ बे पस्टनिफ्राय जुदि बोखाङाबा जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोङो एस ए स्टुडेन्ट कमिउनिटि हिसाबै बेनि गेजेराव जोङो सोमावसारनायखौ लांबाय थागोन। जोंनो लादु सिंखौ नाङा, जोंनो गोदान भाइस चेन्सेलर नांगौ। जिहेथु जोंना बे लादु सिं थानायनि गेजेरजोंनो जोंनिया दा रिजाल्टबो मोजां मोननो हाया, बेजों लोगोसे जोङो नांगौ बायदि बिजाब जोङो मोना। दिनैसिम जोङो इभेन फार्स्ट इयारनिफ्राय फरायनानै दासिमहालागै जोङो गांसेबो बिजाब मोननाय जायाखै। बिनि थाखायनो जोङो हयथ' जानांगौ मोनसे इसु, जेन'बा जोङो बे रिजाल्टखौ जोङो बेक पेपार लाबाय थानांगौ जानानै फैदों। बिनि थाखायनो जोङो मोजां रिजाल्ट दिहुननो हायाखै। बिनि थाखायनो जोङो दा जोंनि माखासे सेनियरफोर गलांनाय ग्रेजुवेट जानाय बिथांमोनहा थाब रिजाल्ट मोनैनि थाखाय बा रिजाल्टआ बेक फैनायनि थाखाय अबेबा इउनिभारसिटियाव एडमिसनखौ लानो हायाखै। आरोबाव जायनाखि पास जादों बिसोरबो माखासे रिजाल्ट लेट होनायनि थाखाय बिथांमोनहा बे एडमिसनखौ लानो हायाखै। नुबाय थानाय प्रफेसार लाइस्राम लादुसिं बिथांखौहाय थाबैनो बोखारनांगौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय। बेजों लोगोसे बिनि जायगायाव थाबैनो जोंनोहाय गोदान गायसनना होफिननांगौ। बेखौ जों बे दाबिखौ लानानै जों दिनै बेंटल कलेज स्टुडेन्ट इउनियननि अर्गानाइज खालामनायाव आरो बेंटल आनसलिकनि अर्गानाइज खालामनायाव दिनै स्टुडेन्टफ्रा गासिबो जमा जानानै बिनि एगेन्स्टैहाय जों धरना खालामदों। बेनिखायनो थाबैनो आङो खावलायदों जोंनि बिटिआर सरकारखौ बिनि सायाव थाबैनो एक्सन लानो आरो बेखौ थाबैनो बोखारनो थाखायहाय आरो बिनि गेजेराव थाबैनो जोंनोहाय गोदान गायसनना होफिननो थाखायहाय जोङो स्टुडेन्टफोरनि जानानै खावलायनाय जाबाय। जोंनि उननि फिउचारनि बिबुसतखौ लानानै आरो जोंनि फरायलांबाय थानांगौनि थाखायहाय जों मोजां रिजाल्टनि थाखाय जों बे धरनाखौ लानाय जादों। थाबैनो प्रफेसार लाइस्राम लादुसिंखौहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बोखारना होनांगौ, बेनो जोंनि स्टुडेन्टफोरनिफ्राय धरना होनाया आरो खावलायनाया। जुदि बेखौ बोखारनाय जायाब्ला नोंथांमोना फरायसा हान्जा हिसाबै माबायदि धरना लाबावगोन भबिष्यतआव? जुदि बेखौ थाबैनो बोखारनाय जायोबा जोंनि स्टुडेन्टफोरनिफ्राय आरो जों बेजों लोगोसे एबसुजों लोगो नांनानै बिनिफ्राय जों गोरासिनै धरनाखौ जों लाबाय थागोन। जेसेबांनाखि बोखारा एसेबांनाखि जों धरनाखौ लाबाय थागोन। बेखौ जों स्टुडेन्टफोरनिफ्राय गोरायैहाय बुंनाय जाबाय आरो।